खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं किलिकां ब्रह्मआ दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफ्रानो जाबाय फारियै 32 नं भेरगाव बियाबनि बिपिएफ राजखान्थि हान्जानि माखासे दैदेनगिरिफ्रा मैया मोनाबिलियाव प्रमद बर'नि न'आव थांनानै प्रमद बर'जों जयनिं जादों गासै 7 बिपिएफनि मोजां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दलाव जगदान जादों भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ 133 दुरान कापनि ट्रफिखौ दिनै बेखेवबाय मेडिकेल कलेजखौ आलादायै फोथांनानै लाखि दिनै बेवहाय आईसीयूआनो गैया जेबो मोजां मेसिन गैया अब्ला माब्रै जानो बेनिखायनो गिबि मन्थ्रिया जोंनि दाबिखौ गनायनानै लानांगौ आरो 2 बोसोरनि गेजेरावनो गासैबो फाहामथाय लानो हानायनि गासैबो सुबिदाखौ होनांगौ नाथाय सिभिल हस्पिटालनि सुबिदाखौ बोखारनो मोननाय नङा होननानै आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन आरो मुंदांखासिन जोलुर बादायलायनाय 133 दुरान कापनि ट्रफि टरा दिनै बिटिआरनि उदालगुरि जिल्लानिफ्राय जागायबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बालाजान तिनिआलि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 7 जुलाइनिफ्राय जागायजेननानै फैगौ 22 जुलाइ खालारसिम गासै 15 सान हारिमुआरि मावबादा खुंफुंदों कुसुमबिल गामिनि थागिबि सासे बारग' एनडिबि सन्जिब बसुमतारिया पेरालाइसिस बेरामजों नाख्रेबजानानै राङारि आंखालाव गोग्लैसोनानै दं बेनिखायनो सन्जिब बसुमतारिया सरकारनिफ्राय आरो रायजो राजाफोरनिफ्राय थाइसे थाइनैब्लाबो अनसुंथाइ मोननो हास्थायदों दिनै सानसेनि रादाबफ्रा एसेनोसै गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन